हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोनाथ' गासिबो नेनानै दंखायो जानांगौ जोंनि बे बिटिआर सरकारनिफ्राय फैनो गोनां ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिखौ आरो साख्रिनि भेकेन्सिया गासै 5000 दं होननानै बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखादोंमोन आरो नोंथांमोना दायो नेनानै दं जानांगौ भेकेन्सिया माला ओंखारना फैगोन माला एप्लाइ खालामनो मोनगोन बेखौ नोंथांमोना गासिबो नेनानै दं जानांगौ दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों एप्लाइआ मालानिफ्राय जागोन एडभार्टाइजमेन्टआ माला फैनो हागौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो 2021 निफ्राय नोंथांमोना खोनाबाय थादों जानांगौ बिटिआर सरकाराबो माने बुंबाय थाखादोंमोन नालाय 5000 साख्रिनि भेकेन्सिया फैगासिनो दङ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय बेखौथ' नोंथांमोना गासिबो खोनाखादों आरो नुखादों जानांगौ सरकारनि मानसिफ्राबो बुंबाय थादोंमोन बिटिआर सरकारनि मानसिफ्राबो बुंबाय थाखादों आरो गोबां निउस पेपार बायदिसिनायावबो जों नुबाय थादोंमोन आरो नाथायबा दिनैसिमाव दासिमाव बिटिआर सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय बे 5000 भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट एबा नटिस दासिमबो ओंखारना फैयाखै दे मालानिफ्राय एप्लाइ जागोन बेफोरनि जेबो दायो आपडेट गैया आरोबाव नोंथांमोननिसिम दायो बेखौनो बुंहरनाय जाबाय आरो दायो नोंथांमोना एसेबां आसा खालामनांला बिटिआर सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय 5000 साख्रिनि भेकेन्सिया थाबैनो ओंखारना फैसिगोन बेखौ दायो जोङो बुंनो हाला आरो फैगोनना बेयो जोबोद चान्सआ खमसै मानो होनोबा जोंहा फैगोन बोसोरावनो इलेक्सना जानो थांगासिनो दङ आरो इलेक्सन जानो थाखाय एसेबां माने सम गैला दायो 10 मास 9 मास बेबादिल'सो दायो जोंहा समाबो दंसै आरो नोंथांमोना दायो निउस नायबाथ' गोबां जाथामला दायो निउस नुगासिनो दंखायो जानांगौ इलेक्सननि बागैसो एबा पलिटिक्सनि बागैसो दायो निउस ओंखारगासिनो दङ सरकार दानाय दायनि गोबां दायो निउस ओंखारगासिनो दङ दा बेफोरखौ नायोबा जोङो दायो मिथिनो हाखायो माने बिटिआर सरकारनिफ्राय एबार दायो माने चान्स गैला आरो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय 5000 एबा 3000 साख्रिनि भेकेन्सि फैगोना जोबोद बेयो चान्सआ खमसै जोंनि बे दाख्लैनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रिया फैदोंमोन बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गासै साख्रिनि भेकेन्सिया 400 बेसेबांबा दङमोन आरो नोंथांमोनाथ' गासैबो एप्लाइखौ खालामखादों जानांगौ नाथायबा बे साख्रिनि एप्लाइआथ' जानानै थांखांबाय नाथायबा दिनैसिमाव दासिमबो बेयो जेबो आपडेट गैया जोंनि बे सिलेक्सन प्रसेसआ माला जागोन इन्टारभिउआ माला जागोन फिजिकेल फिटनेस टेस्टआ माला जागोन बेफोरनि बागै दासिमबो जेबो आपडेट गैया दै दा जोङो सिगांनि रिक्रुटमेन्टनि माबाखौ नायोबाबो जों मिथिनो हागोन जेनेबा बिटिआर सेक्रेटारियेटआवबो जोंहा साख्रि ओंखारना फैदोंमोन नालाय दा बे साख्रिनि थाखायबो जोंहा सेलेक्सन प्रसेसआ बोसोरसेनि उनावसो जादोंमोन अब्ला जों साननानै नायनो हायो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय दाख्लै मार्च एप्रिलाव जोंहा एप्लाइ जादोंमोन नालाय दा बे साख्रिनि थाखाय जोंहा सेलेक्सन प्रसेस एग्जाम बायदिसिना बेयो फैगोन बोसोरावसो जानायनि चान्सखा अब्ला बोसोरसे जुदि लायोबा आरो बिटिआर गभर्नमेन्टल' नङा दै जोंनि बे आसाम सरकारनिफ्राय फैनाय बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिखौथ' नोंथांमोना मिथिखादों जानांगौ एबा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामखादों जानांगौ जोंहा बे सेप्तेम्बर मासावथ' दायो जोंहा एग्जामाथ' जानो थांगासिनो दङ नाथायबा बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एप्लाइआ जोंहा माला जादोंमोन थांनाय बोसोरनि नभेम्बर मासनिफ्रायनो जोंहा एप्लाइ जादोंमोन दा नै बोसोरसेयानो जासिगोन नै फैबाय थानाय सेप्तेम्बरावसो जोंहा एग्जामा जानो थांगासिनो दङ दा बेफोरखौ जोङो गासिबखौबो नायोबा जोङो मिथिनानै मोननो हायो जोंनि बे रिक्रुटमेन्टनि एडभार्टाइजमेन्टआ फैबाबो जोंनि बे एग्जामा मालाबाबो समाव जाखाया बे बोसोरसेनि उनावसो जाखायोखा दा बेनिखायनो जोंहा बोसोरसेयानो गैजोबावलासो साननानै नायोबा बिटिआर इलेक्सना जानो थाखाय अब्ला आसाया जोबोद खमसै आरो दायो माने बिटिआर सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोन बिटिआर सरकाराथ' बुंबाय थादोंमोन दाख्लैबावबो मार्चआवबो जोंहा बिटिआर सरकारा बुंदोंमोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय 3000 भेकेन्सिया थाबैनो ओंखारना फैगासिनो दङ होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन नाथायबा दिनैसिमाव दासिमबो माने साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ जोङो नुनो मोननाय जायाखै आरो दा बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बिटिआरनि आनएमप्लयमेन्ट युथफोरनि थाखाय गोबां माने साख्रिखौ फैगोन होननानै आसा खालामदोंमोन एप्लाइ खालामनानै लानो सानदोंमोन माने फरायखादोंमोन गोबां नाजादोंमोन मानसिफ्रा नाथायबा दायो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैगोन ना फैया बेयो दायो 100% नंला फैनोबो हागौ फैयाबो जानो हागौ दाथ' आरो निउसफ्राव जोङो साख्रिनि बागैनो जेबो दायो आपडेटआनो नुखाला जों दायो आरो सरकाराबो दासिमबो जेबो आपडेटखौनो हराखै मालानिफ्राय साख्रिया फैमारगोनबा माला एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैगोन बेफोरनि बागै बिथांमोना आपडेटखौ होनांगौमोन बिथांमोना बुङो जेनेबा साख्रिया फैगोन मासफोरखौबो बिथांमोना बुंलायलायो मास मोनथामसो उनाव फैगोन बारा गोबाव गैला बेबायदि होनबाय थायो आरो बिथांमोना नाथायबा एडभार्टाइजमेन्टखौ जोङो फैनायखौनो नुनो मोननाय जायाखै आरो 10 पास जानाय बिथांमोननि थाखाय रिक्रुटमेन्टआ जाना थांबाय र' एप्लाइफोरा बिथांमोना जाना थांबाय दं नाथायबा दासिमबो बिथांमोननियाबो सेलेक्सन प्रसेस बायदिसिना जायाखै जानो हागौ दा बेनिखायनो माने जोबोद लासै खामानिखौ मावनायखौ नुनो मोननाय जायो आरो इलेक्सनाथ' जोंहा नै जानो थांगासिनो दं बावैसोनो
दा बे इलेक्सन खाथियाव आरो बिथांमोना गोदानै रिक्रुटमेन्ट हगारगोन एबा होगोना बे जोबोद चान्सआ खमसिखा आरो नोंथांमोना माने आसाखौनो खालामनांला होननानै आं बेखौनो बुंहरनांगोन आरो मानो होनबा बारा गोबाव सम गैखाला आरो जेबो दाथ' आपडेटआनो गैबावलासो बिटिआर सरकारनि बे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि थाखाय दा बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय फैगोन होननानै आसा खालामदोंमोन जों गासिबो नाथायबा फैयोबा बे साननैसो एबा बे मास मोननैसोनि गेजेरावनो बिथांमोना थाबैनो एडभार्टाइजमेन्टखौ लाबोनानै बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ गोख्रैनो फोजोबनांगोन फैगोन बोसोरनि बिथांमोना आगस्ट जुन जुलाइ बे मासफ्रावनो बिथांमोना फोजोबनांगोन आरो जुदि बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ थाबैनो एबा बावैसोनो बिथांमोना होयोबा दा बेनिखायनो बावैसोनो बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होयोना होआ बे सरकारनि सायावसो जाखाबाय नाथायबा इसां माने चान्स गैला आरो बिटिआर सरकारनिफ्राय आरोबाव गोदानै ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोना 5000खौथ' बाद दोनबावदो 1000 2000 साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैगोनानो जोबोद आसा खमसै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों साख्रिनि भेकेन्सिया नाथायबा साख्रिनि भेकेन्सियानो जोबोद खमखामोन 414 ना बेसेबांबाल'सो जोंहा साख्रिनि भेकेन्सियानो फैदोंमोन गोबां मानसियानो एप्लाइ खालामदों आंथ' बुंनो हागोन जेनेबा 5000सोनि बारा मानसिफ्रानो 10000सोनि बारा मानसिफ्रानो एप्लाइखौथ' खालामखादों होननानै आं बेखौ आसा खालामो बे 414 भेकेन्सिनि थाखायनो दा बेवहाय आनएमप्लयमेन्टआ जोबोद जोंहा बारायगासिनो दङ नाथायबा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ एबा साख्रि फैनाया एबा साख्रि ओंखारनाया जोंहा जोबोद खम दै बिटिआरावथ' जोबोद खम खाथार नोंथांमोना मिथिखागौ स्कुलफोरावबो जोंनिया गोबां टिचारफ्रानो लांदां जानानै दङ नाथायबा बिनि थिसननाय हाबाफारि एबा साख्रिनि रिक्रुटमेन्टआ मानो जायाखै बेखौ साननो गोनां बाथ्रा जाहैबाय दा बेनिखायनो बिटिआर सरकारा जुदि थाबैनो गोख्रैनो स्टेपफोर लायोबा साख्रि होनायाव बिथांमोना थाबैनो स्पिड खामानिफोरखौ मावबा जोबोद मोजां जागोन गोबां मानसियानो दायो आनएमप्लयमेन्ट जाना दङ आरो आनएमप्लयमेन्टआ जोंहा बारायगासिनो दङ बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बोसोरै जोंहा ग्रेजुवेसन जायो हायार सेकेन्डारि पास जायो गोबां माने हाजार मानसिफ्रा पास जायो दा बेवहाय गोबां मानसियानो माने बे खम भेकेन्सि फैयोबाथ' बेबायदियाथ' फिलआप खालामनो हाखाया बे आनएमप्लयमेन्टआनो थाखागोनखा गोबां मानसियानो रेटआथ' बे मालाबाबो खमायखानाय नङा आरो जुदि भेकेन्सियानो बोसोरसेयाव फैयोबा आरो बोसोरसेयाव मोनसेल' भेकेन्सि फैबाबो माने भेकेन्सियानो जोबोद खम फैयोबा बेहाय बोरै आनएमप्लयमेन्ट रेटआ बोरै डाउन जानो दा बे बारायबाय थाखागोनखा बोसोर ग्रेजुवेसन जागोन हायार सेकेन्डारि पास जागोन मेट्रिक पास जागोन दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौनो लास्टआव बुंहरनाय जाबाय नोंथांमोना माने एसां माने आसा दा खालामसै बिटिआर सरकारनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि फैगोनखौ साख्रिखौ बिथांमोना जुदि होमारथारनोबा बिथांमोना नैबे मास मोननैसोनि गेजेरावनो बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होनो नांगोन जाहाथे बिथांमोना अब्लासो माने लाहैनोबो हागोन नालाय सेलेक्सन प्रसेस बायदिसिनाखौ बिथांमोना अब्लासो फैगोन बोसोरनि बिथांमोना आगस्ट जुन जुलाइ मासफ्राव बिथांमोना फोजोबफैनो हागोन ओरैहाय आरो सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मासफ्रावथ' जोंहा फैगोन बोसोराव इलेक्सन जाहैखागोन नालाय दा बेनिखायनो जोबोद चान्सआ खमसिन होननानै आं बेखौनो साननाय जादों आरो माने नोंथांमोननिसिमबो आं बेखौनो खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो बे बिटिआर सरकारनि साख्रिनि बागै मा होननो सानखो बिटिआर सरकारनि सायाव नोंथांमोना दायो मा राय होनो सानखो साख्रिनि बागै नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय गावबा गावनि रायखौ नोंथांमोना दायो होजोबबानो जाबाय दे भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय गासिबो लोगोफोरनो आरो बेबायदि नोंथांमोना भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों।